जेम्स बिथाङा बुंदों गावलायदोंमोननो मा जानला मेनला होनबा जायो नामा रायजो राजाया साखि गैया नामा बबेया गावलायनाय बबेया हमनानै गावनाय जेम्स बसुमतारी बिथाङा फरेस्टनि EM नोंथाङा रिजाइन लानांगौ लाजि गैयै मरेल ग्राउन्डआव आं उदायाखै आं फरेस्टनि दफाफोरखौ फरायाखै बेबायदि गावथारनो मोनो होननानै आं मिथियामोन गावथारफ्लांबाय नोङो बिदि होननानै गाबै गाबै नोङो खेमा बिनांगौ नों रिजाइन लानांगौ इउ आर नट फिट फर दैट position you are not fit to be the EM of forest department लाजि गैयै रिजाइन हो नोङो हाग्रामानो माबार दा रायजो राजाफ्रा बेखौ बुजिनांगौ जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM जेम्स बसुमतारी रिजाइन होनांगौ DFOखौ सासपेन्ड खालामनांगौ रेन्जार्सखौ सासपेन्ड खालामनांगौ दा बिथांमोननि अर्डारावथ' गावो सोर DFO बेलाय सोर रेन्जार बेलाय बिथांमोनखौ सासपेन्ड खालामनांगौ सोरबाया EM जायोब्ला सोरबाया BTCआव फरेस्टनि EM जायोबा बे बाराव आं होनदों आरो नोंथाङा बेसेबां गोरों नोंथाङा बेसेबां अभिगथा बेखौ नायनानै लागोन आंनो फरेस्टनि EM नांगौ बालानि फैसा फैयो दंफांनि फैसा फैयो सिखारिफोरखौ हमबा फैसा फैयो बेबायदि होनना लाबा जानाय नङा ना फाग्ला बे फैसानि बेफार नङा बे जाथि हारि आरो हादोरखौ सामलायनायनिसो बेफार दा आं लाजिनाय मोनदों गले गले सोर थिनदों बिथांमोनखौ गावथारनो बेथ' एनकाउन्टार जायाखै माबा जायाखै गावलायनाय जायाखै बियो जेम्स बिथाङा बुंदों गावलायदोंमोननो मा जानला मेनला होनबा जायो नामा रायजो राजाया साखि गैया नामा बबेया गावलायनाय बबेया हमनानै गावनाय दा आं बेखायनो दहायनो सिगाङावनो बुंखादों सोरबाया जुदि बे बाराव EM जानोबा फरेस्टनि EM जानोबा नाङालाय आफा आं जाया आंहा बे अभिगथा गैया बिदिसो होनजानो लुबैदों हाब आंनो हो जेबो गैया ना लागौ फरेस्टनि सोमोन्दै जेबो मिथिया बेबायदि मानसिया फरेस्टनि आंनो EM नांगौ होनना बुंबा जायो नामा हाग्रामायाबो बे खोथाखौ बुजिनांगोन ना सोर होदोंमोन बे मोन्थाइखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआव खुनु सुद एटसाइड गावनायनि खुनु मोन्थाइ गैया आर्टिकेल गैया दा बेफोर खोथाया खोब दुखु गोनां हाग्रामाया बहा थैनानै थाखो सेउलिया बहा थैनानै थाखो आं मिथिनायावथ' बे जायगानि मानसिफ्रा सेउलिनो गोबां भट होदों होआखै होनबा फ्राय BPFनो बांसिन भट होदों होआखै होनबा खबरदार बर' फिसाखौ बेबायदि हाग्रा बंग्रायाव मोनब्लानो हाग्रानि जुनारफोर बायदि गावनो मोना बेबायदि मोन्थाइ गैया दा नोंथांमोना भुल मावबाय सिखार लानांगौ सोर DFO बेलाय सोर रेन्जार बेलाय बिथांमोनखौ सासपेन्ड खालामनांगौ रायजो राजानिसिम खुलुमदों आरो जोङो बे समावहाय फुंखा बसुमतारीनि न'खरावनो दंफैयो बिथांनि बिसि आरो गामिनि साखाथिनि बाय बाहागि रायजो राजा दङ जोङो दाखालिनो खोनादों खोनानाया ओमफ्राय टाइम कनस्ट्रेन्टनि थाखाय मैया फैनो हास्लाबासै दिनै फैबाय दा मोनसे जिनिसखौ आङो फुंखानि गावथार जानायनि बेलायाव बेखौनो रिमाइन्ड खालामनो सानदों जोंनि डिपार्टमेन्टफोरखौ आरो नोंगौ थांनाय बारावबो बे एखे घटनायानो जादों नङा होमबा दा मोनसे जिनिसखौ जाया बे बिफानाव फैयो आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंनि BTCआवहाय बिराद गिदिर मोनसे बिफान बे बिफाना जेसेबां गिदिर एसेबां क्रिटिकेलबो आरो बेखायनो सोरबाया जुदि फरेस्टनि EM जानो नागिरोबा बियो सासे रोंखा राखा एखे एबोल राफोद मानसि जानांगोन आरो साखाथि फाखाथि एक्सपिरियेन्स गोनां बे बिभागनि एडभाइजारफोर बिथांमोनाव थानांगौ आरो खनसे नङा गले गले जाबाय थादों बे एक्सिडेन्टआ आरो जाबावगोन जुदि दिनैनि बे आं बुंनाय खोथाखौ जे फरेस्टनि EM बिथाङा जुदि लायाब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि लायाबा फरेस्टनि EM थिसननाय लोगो लोगो बेनि रोंगौथिखौ जोङो नायगिरनांगोन जे बिथाङा फरेस्टनि सायाव बेसेबां गियान दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआ ओरैबायदि मोनसे डिपार्टमेन्ट बियो जोबोद कमप्लिकेटेड बियो आरो फार्स्टिं जों ट्राइबेल माने बर' जाथिया बनबासि हाग्रा बंग्रा थाग्रा मैहुर खालामनायनि मोन्थाइ दङ हाग्रा बंग्रा सिफायनानै जानायनि मोन्थाइ दङ दंफां लाइफांखौ बेसेबांबा पारसेन्ट फरेस्टनि दंफांखौनो जोङो फाननानै जानायनिबो मोन्थाइ दङ दा बेफोरनि गियाना थानांगोन बे एखे समावनो जोङो बेबो जे बिफां लाइफांखौ जोङो दानफायजोबोबा एवस्रांजोबोब्ला नोंगौ जोङो जोंनि आथिङाव रुवाजों दाननाय जागोन दा ओरै फारसेयाबो गोनां ट्राइबेल हिसाबै 2006नि फरेस्ट एक्ट मथे जोंनि मोन्थाइखौबो नायनांगोन फारसेथिं बे बर' माहारिया बे हाग्रा बंग्रा थानानै बिफां लाइफांखौ जुदि दानफायजोबोबा जिब जुनारखौ जुदि सिथारजोबोबा जों माब्रै थागोन अक्सिजेना बहानिफ्राय मोनगोन
दा बेफोरबायदि कमप्लिकेटेड आयेन कानुननि फरेस्टनि एक्टफोरखौ थन्न मिथिनांगोन बिनि गुदु गादा बाथ्राफोरखौ मिथिनांगोन बिनि उनावसो EM जानांगौ आरो मा आङो मैया दाखालिनिफ्राय नायबाय इन्डियान फरेस्ट एक्टखौबो नायबाय आसामनि फरेस्ट एक्टखौबो नायबाय BTC कर्टनि समाव माबा स्पेसियेल एम्पावारमेन्ट होदोंमोन नामा बर' लिडारफोरनो बे फरेस्टनि सोमोन्दै गावनो मोननायनि मोन्थायखौ होदों नामा सुट एट साइड ब्लेंक रेन्जआव 0 पइन्टनिफ्राय खर'आव गावनायनि मोन्थायखौ होदों नामा बेबो गैया बेबायदि मोन्थायखौ होआखै दा बेखायनो आं दहाय बुंदों सोरबाया EM जायोब्ला सोरबाया BTCआव फरेस्टनि EM जायोबा बे बाराव आं होनदों आरो नोंथाङा बेसेबां गोरों नोंथाङा बेसेबां अभिगथा बेखौ नायनानै लागोर आंनो फरेस्टनि EM नांगौ बालानि फैसा फैयो दंफांनि फैसा फैयो सिखारिफोरखौ हमबा फैसा फैयो बेबायदि होनना लाबा जानाय नङाना फाग्ला बे फैसानि बेफार नङा बे जाथि हारि आरो हादोरखौ सामलायनायनिसो बेफार दा आं लाजिनाय मोनदों गले सोर थिनदों बिथांमोनखौ गावथारनो बेथ' एनकाउन्टार जायाखै माबा जायाखै गावलायनाय जायाखै बियो जेम्स बिथाङा बुंदों गावलायदोंमोननो मा जानला मेला होनबा जायो नामा रायजो राजाया साखि गैया नामा बबेया गावलायनाय बबेया हमनानै गावनाय दा आं बेखायनो दहायनो सिगाङावनो बुंखादों सोरबाया जुदि बे बाराव EM जानोबा फरेस्टनि EM जानोबा नाङालै आफा आं जाया आंहा बे अभिगथा गैया बिदिसो होनजानो लुबैदों आं हाब आंनो हो जेबो गैया ना लागु फरेस्टनि सोमोन्दै जेबो मिथिया बेबायदि मानसिया फरेस्टनि आंनो EM नांगौ होनना बुंबा जायो नामा हाग्रामायाबो बे खोथाखौ बुजिनांगोन ना फाग्ला जों गोदो गोदायनिफ्राय हाग्रा बंग्रा थांनानै दङ हाग्रायानो जोंनि न' हाग्रायानो जोंनि फालांगि हाग्रायानो जोंनि गासिबो दा बे सेन्टिमेन्टनिफ्राय जोंनि फिसाफोरखौहाय हठात हाग्रा नागार हाग्रायाव दाहाब बेन्दों मोनसे खननो मोना नेवलाय मोफौ गारदा मुथिखा मासेबो गावनो मोना नों जानला मोनला बिदि होनबा जागोन नामा गामि फैनांगोन DFOफोरखौ लानानै रेन्जारफोरखौ लानानै सेमिनार खुंफैनांगोन मिटिं खालामनांगोन जे बिफां लाइफांखौ मानो बासायनांगौ जे जिब जुनारखौ जों मानो सिथारनो मोना जोंनि अबस्थाया गाज्रि जाबाय बेफोरबायदिखौ गामि थांनानै सेमिनार खालामफैदोंमोन नामा बिथांमोना मालाबा खालामदों रायजोफोर खालामदों नामा बे गामियाव हाग्राजों नांजाबनाय हाग्रानिफ्राय उत्पन्न जानाय बे सरलपारा गामिनि उल्टापाना गामिनि मानसिफ्रा रावबो मिथिया जे डिपार्टमेन्टनिफ्राय मालाबाबो हाग्रा रैखाथि वाइल्ड लाइफ रैखाथिनि सोमोन्दै खनसेबो मिटिं माथां सेमिनारफोर जायाखै दा बेखायनो होनदों आं रोंगौथि नांगोन 1970s 1970 मायथाइनि समाव जेब्लानाखि समर ब्रह्म चौधुरिया आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मिनिस्टारमोन बे समाव लुंसंखौ होदों बे समावबो कारफिउ नाथाय रावखौबो गावाखै गावदों नामा गावाखैना बिथांमोना सिलाइ गावगारदों नाथाय गोजौजों गावगारदों बिथांमोना सिलाइ गावगारदों नाथाय ब्लेंक फायार गुलि गैयैसो गावदों हाजार मानसिखौ होदों बै समावबो बेफोरनि गियाना बिथांमोनाव थानांगोन फाग्ला बे हाग्रा बंग्रा खाथि खालानि मानसिफ्रा गिलौ बालौ गुरलाब फैदो कारिगावआव लामा जथे नांगौ रायजो नांगौ बड'लेण्ड नांगौ होनदोंना होनाखै रायजोफोर होनदोंना नानि माराबा बड'लेण्डनि आन्दोलनाव थांफैदों नानि नोङो थांदों दा माबा मोनसे सुक्ति जानाय लोगो बे आन्दोलनखारि बड'लेण्ड बिग्रा रायजो राजाखौहाय नोङो एखे खाफालाव होनानै गावथारबा जागोन नामा बेखौ जों गनायगोन नामा सोर होदों नोङो बे मोन्थायखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआव खुनु सुट एट साइड गावनायनि खुनु मोन्थाय गैया आर्टिकेल गैया दा बेफोर खोथाया खोब दुखु गोनां हाग्रामाया बहा थैनानै थाखो सेउलिया बहा थैनानै थाखो आं मिथिनायावथ' बे जायगानि मानसिफ्रा सेउलिनो गोबां भट होदों होआखै होनबा फ्राय BPFनो बांसिन भट होदों होआखै होनबा दा बाथ्राया पलिटिकेलसो जालायलाङो खिन्थु सैथो खोथाया बेनो दे जोंनि EMफ्रा जोंनि फरेस्ट रिलेटेड बिबानगिरिफ्रा खुनु फरेस्टनि सोमोन्दै गियान गैया दा आं बेखायनो बुंनो सानदों एबाराव खबरदार बर' फिसाखौ बेबायदि हाग्रा बंग्रायाव मोनब्लानो हाग्रानि जुनारफोर बायदि गावनो मोना बेबायदि मोन्थाय गैया दा नोंथांमोना भुल मावबाय सिखार लानांगौ सोर DFO बेलाय सोर रेन्जार बेलाय बिथांमोनखौ सासपेन्ड खालामनांगौ जेम्स बसुमतारी बिथाङा फरेस्टनि EM नोंथाङा रिजाइन लानांगौ लाजि गैयै मरेल ग्राउन्डआव आं उदायाखै आं फरेस्टनि दफाफोरखौ फरायाखै बेबायदि गावथारनो मोनो होननानै आं मिथियामोन गावथारफ्लांबाय नोङो बिदि होननानै गाबै नोङो खेमा बिनांगौ नों रिजाइन लानांगौ इउ आर नट फिट फर दैट पजिशन
You are not fit to be the EM of Forest Department लाजि गैयै रिजाइन हो नोङो हाग्रामा नोमाबार दा रायजो राजाफ्रा बेखौ बिनांगौ जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM जेम्स बसुमतारी रिजाइन होनांगौ DFOखौ सासपेन्ड खालामनांगौ रेन्जार्सखौ सासपेन्ड खालामनांगौ दा बिथांमोननि अर्डारावनोथ' गावो दा गोबां खोथा आं खोब दुखु मोनदों गले गले बे जिनिसा जाबाय थागोन जायानो पावाराव फैयो बेनो गावथारनो लुबैगोन बे मानसिया जुनारफोर बायदि गावथारलाबाय जानाय बुस्थु नामा नङा दा उफाय दङ UPPLनि पलिटिकेल केम्पेइनाव आङो जेब्ला हौरै खुंग्रिङाव थाङो आं रायजोफोरखौ बुंदों रायजोफोर नोंथांमोना हाग्रायाव दङ होनना बिफां दानफायजोबबा जानाय नङा सासे मानसिया फांबेसे बिफां गायनांगोन बिनि हिसाबखौ होनांगोन गामि दरसेयाव गेरेमसा गिदिर बिफांखौ दोननांगोन बिफां गैयाब्ला दैनि जिराफ्रा गोदोलाङो आरो दैनि जिराफ्रा गोदोलाङोबा खाथि खालायाव सायाव दैखर दैसा मोना जायो बेखायनो जोंनो बिफां लाइफांखौ नांगौ दा बै गामिफ्राव हाग्रा बंग्रा थाग्रा गामिफोराव बे गियाननि आंखाल NGOफोरखौ बिथांमोना फाथाय हरनांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय थाइसे थाइनै फैसा खरसा होनानै गारि खरसा होनानै गामि थां हाग्राखौ मानो नांगौ बिनि गियान होनांगौ गामि थां जिब जुनारजों मिलायनानै बोरै रायजो जानांगौ बिनि गियानखौ होनांगौ बेरेखौ बोरै फिनांगौ बिनि गियानखौ होनांगौ हा धनेश दाउखौ बर'नि मा होनोमोनलाय बे गन्थं गोलावा दाउजेंखौ बोरै फिनांगौ दाउजेंखौ गावथारनो हामा बिनि गियानखौहाय होफैनांगौ होआ बिसोर जेबो मोनथिया आं फरेस्टनि EM जाबाय फरेस्टनि दायित्वआ आंनो आं गावगोन दा रायजोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे जोङो बयबो नैबे दुखुनि समाव फुंखा बसुमतारीनि न'खरनि जानानै जों बयबो सापर्ट खालामनांगोन मा UPPL मा BPF अयनाया अयनायखा इनाया इनायखा जोङो बिथांमोननि जानानै आवाज होनांगोन गाबज्रिनांगोन जे बिथाङा जास्टिसखौ मोनो सरकारा बिथांमोननो मा कम्पेनसेसन होयो मानसिया गैला गथ' सासे दङ बिमा बिफा दङ लाइमोन सेंग्रा रायजो जाफुनाय मानसि बिनि थाखाय आं सानो गाबोन बिथांमोना दिनैनो ना DC अफिसावहाय मेम'रेन्डाम गथायगोन I would like to address to Deputy Commissioner of Kokrajhar District today after some time on the behalf of Phungkha Bosumatarí, on the behalf of his wife and the family, they are submitting you the memorandum. Please look after it. We need a judicial inquiry on the matter how the forest department, without any right, they could kill or shoot at the blank point range. So he must get justice. Phungkha Bosumatarí must get justice, and he must be compensated for the whole life of his family. I, on the behalf of this family and on the behalf of this mass community request you, sir. आं बेखौनो बुंनो सानबाय हाग्रामा नोंथाङा इमिडियेटलि जेम्स बसुमतारीखौहाय बे पस्टनिफ्राय बोखारनांगौ आरो गोदान सासे रोंगौथि गोनां सासे बैसो जानाय धैर्य गोनां फरेस्टनि सोमोन्दै बुजिनाय फरेस्टनि आयेन कानुन एक्टफोरनि सोमोन्दै मिथिनाय बेफोरबायदि सोरबा रिटायार नङा होमबा एटलिस्ट बैसो जानाय नोंथांनि टीमखौनो होनांगौ आं खावलायदों आरो रायजो राजाखौ खनसे खावलायबावदों फुंखा बसुमतारी आरो बिथांनि न'खरनि जानानै जों बयबो दुखुनि समाव जेन दुखु खालामफायो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय खुलुमबाय।